मैखुन लोगोफोर मैखुन जागोन ना जाया खोन्थाहरलाय बे मैखुनखौ जोंहा जानो नागिरदों दा मोनायाव गोलाव गोलाव जाखागोन जागोन ना जाया खोन्थाहरलाय नै बुरजाथार मोनबोदोंमोन जोंहा बाबाया बेलेगनो खावसे हरबाय आरोना नै गोलाव गोलावथार जागोन ना जाया खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर जाना खोन्थागोन र' नोंसोरनो बेबायदिनो गोलाव गोलाव जागोन आरो दा देखायगोन आं नोंसोरनो लोगोफोरनि मैखुना दय मोनबोनाया मैथाजों जासिगोन आरोना आइया सायबाय दं मैथाजों गोथाव जानोसै दा देखायगासिनो दं र' नोंथांमोन थ' फाइनालि नै मोनफैमारबाय लोगोफोर नै जोंना सिस्टारा लागायबायानो आसोला थ' आंबो जाना लानोसै आरोना थ' नै बियो थास' आथिंजों ना लोगोसे मैखुन धामाका जानोसै लोगोफोर माबायदि जादों टेस्टआ बरिया नै मैखुना दहाय देखायनाया नोंसोरनो माबायदि नुदों कमेन्ट खालामलाय लोगोफोर जानायावसो दं लोगोफोर जानाय होननायाव दाजेन सो आरो सो फाग्ला बुंहरानोलाय थ' लोगोफोर जाबाय थानोसै जाबाय थानायखौलाय आरो मा देखायबाय थानो ना मा होनो लोगोफोर थ' लोगोफोर जाबायबो लोंबायबो दसे जिरायबायबो जा गरम बोथोराबो उन्दुनो ओंखारबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ बारा मोजां देखायनो हादिया आरोना जोंना फादारा दंमोन थ' गाबोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ना मा होनो गुड नाइट The next day. गुड मर्निं लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ फिनसे बरायहरबावबाय नै दिनै जानायनि हाबाफारियाव नोंथांमोननो भिडिअ लाबोलायबाय आरोना नै खाजाया मैखुन दं मैयानि देखायनाया ओमफ्राय लेस्रा ना दांबडि होनो बयलार दं बयलार बेदर लोगोसे अनला ओंख्रि थ' दिनैनि फुंनि खाजाखौ सोलायनोसै आरोना बेफोरजोंनो थ' जालांबाय था जाना लानि गोथावनो अनला बरिया मेन मैखुनानो गोथाव लोगोफोर गोथाव नै बेखौ जागासिनो दं आसोला लोगोफोर बेखिनियानो भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोसे सापर्ट खालाम बड'गाजा इउटुब चेनेलखौ लोगोसे आंनि फेसबुक पेज बड'गाजा बयखौ फल' खालामबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय